बर' मिडियामाव टेट पास जानाय अनजिमाया बहुत खम बेनिखायनो गोदानै मोनसे आसामा एबा बिटिआरआ टेट खुंफिननायनि मोनसे स्टान्ड लादों बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा नोंथांमोना खोनादों बेखौ जेब्लानाखि आसामनि चिफ मिनिस्टारजों आरो एबसु आरो बिटिआर गभर्नमेन्टजों नै दाखालि साननैसो सिगां जे गुवाहाटीआव रायलायदोंमोन बेनिफ्राय जों मोनसे जेनाखि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनिफ्राय जों मोनसे बड'लेण्ड बुब्लिजों जेनाखि बाय फनजों मोनसे टक श' जादोंमोन जों बेवहाय मिथिनो मोन्दों कि मा होननानै बुङो बर' मिडियामाव थोजासे टेट पास जानाय गैया जायनि थाखाय दा टेट खुंफिननायनि माखासे सिन्था धारा एबा प्लेन पलिसि लानो हागौ बा लागोन बेखौ बात नोंथांमोना मिथिनो मोनबाय दा बेखौ लानानै बिराद कनफिउसन फैदों जोंनि गेजेराव बिराद सावरायनाय जादों दा मा बर' मिडियामाव टेट पास जानाया थोजासे गैया नामा अब्ला जोंनि बिटिआर हालामाव गासै बेसेबां पस्ट भेकेन्ट पस्ट दं स' साननो गोनां जादों लोगोफोर मानोना जों दा मिथिगौ गोबाव समनिफ्रायनो बिटिआर हालामाव गोबां माने बर' सुबुंफ्रा टेट पास जानाय मानसिफोर दङ नाथाय बिसोरखौ दासिमबो बिसोरखौ साख्रियावहाय मा खालामाखै भर्ति खालामनानै होआखै आरो बे समाव जुदि आरो गोदानै टेट खुंबावनो नागिरदों जे थोजासे बर' मिडियामाव गैया होननाय बाथ्राखौ नोंथांमोना बेसेबां गनायगोन आरो बेहाय मा प्लेनिं दं आसरित जादों साननो गोनां बाथ्रा आरो जेनेखि जेब्लानाखि टेटनि रिजाल्टआ ओंखारो बै ओंखारनायनि उनावनो जे रिक्रुटमेन्टखौ खालामनाय जासिगोन एबा थाबैनो बर' मिडियामाव बा बिटिआरआवहाय जे बबे माने डिपार्टमेन्टआवहाय भेकेन्ट पस्ट दं बेवहाय थाबैनो टिचारखौहाय मा खालामनाय जागोन एपइन्टमेन्ट होनाय जागोन होननानै बिथां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बै समाव बुंदोंमोन नाथाय दिनै सारा दि मा बुंनो नागिरदों हमनो हाला जों दिनैसिमबो खिन्थु गैया दासिमबो एडभार्टाइजमेन्ट होनाय जादिया लोगोसेयैनो माखासे टेट सार्टिफिकेटफ्राबो दासिमबो गवाखै सार्टिफिकेटखौ दासिमबो बिलाइनो हायाखै बेसेबांबा गोबाव जाबाय दा बेवहाय सोरनि दुर्बलता साननो गोनां आसाम सरकारनि दुर्बलता ना बिटिआर गभर्नमेन्टनि दुर्बलता गमामायै जुदि जेनाखि गोदानै आरो जुदि टेट खुंबावनांगौबा बेसेबां जागोन थांनाय बे स्पेसियेल बिटिआर टेटआवहाय एबा 6 शिडिउल टेटआवहाय गोबां माखासे जोङो डिस्ट्रिक्ट वाइज थायोबा बुहुत पास जानाय मानसि दङ नाथाय पस्टआथ' बे समाव खिन्थानाय बायदिबाथ' 12 16सो पस्ट भेकेन्ट दं होननानै मिथिनो मोन्दोंमोन जों आरो बिनि गेजेरावबो गोबां माखासे मिडियाफोर ओंखारबावबाय जुदि बेखौ नायोबा होमबा 1200 जन बर' मिडियामाव बर' बिजोंनि पास जानाय टेट पास जानाय बर'फोर गैया नामा एबा बर' मिडियामनि गैया नामा आरो सिगां समाव जे आसाम टेट खुंनाय मोननै बोसोरनि दे गोबां माखासे भेकेन्ट माने गोबां माखासे पास जानाय बर' बिथांमोना दङ टेट पास जानानै थानाय बिथांमोनखौ दासिमबोथ' एपइन्टमेन्ट मोनाखै बिसोरो अब्ला माबोरै बुंनो हाखो दि आसामाव जे एबा जोंनियाव मा होनना बुङो बर' मिडियामावहाय थोजासे टेट पास जानाय गैया होननानै माबोरै बुंनो हादों बेखौ जों बिराद गोमोदों आरो थारैनो बिटिआर गभर्नमेन्टआ बर' मिडियाम स्कुलखौ एबा बर' बिजोंखौ फोथांनो गोसो दंमारो ना फोथायनो गोसो दङ ना खुगायावल' बुंमारगोन ना प्रेक्टिकेलि माबाबो देखायगोन बेखौ उननि समासो जोंनो फोरमायसिगोन खिन्थु बे बाथ्राया एसे लाजिथाव जादों मानोना बर' मिडियाम माने टेट पास जानाय गैया खम होननाया बिराद मोनसे लाजिथाव जादों मानोना बुहुत माने बर' मिडियाम फरायनानै टेट पास जानाय दङ दिनै बिथांमोनखौ दासिमबो एपइन्टमेन्ट होनाय जादिया नाथाय सोरनिबा बैसोआ जोबलायलांसै सोरबा हयथ' एपइन्टमेन्ट मोनबाबो 10 बोसोर गाहाम मावनो मोनसिगोन सोरबा हयथ' एडमिसन मोनबाबो माने मा होनना बुङो साख्रि मास्टार साख्रिखौ मोनबाबो 15 बोसोरसोल' मावनो मोनसिगोन होमबा बिथांमोना मारै जागोन दाना अब्ला माखौ बुंखो जेनेबा जे बर' बिटिआरआवहाय थोजासे बर' बिजोङाव टेट क्वालिफाइड गैया होननाय बाथ्राया एसे साननो गोनां जाना फैदों आरो बे बेसेबां सैथो माखौ लानानै बुंदों माबोरै बुंदों माखौ नोजोर होनानै बुंदों बेखौ उननि समासो जोंनो फोरमायसिगोन लोगोफोर नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआ खोथा होदों नाथाय दिनै मावाखै खिन्थु माला मावगोन ना इलेक्सननि खाथिरावल' जे इलेक्सननि फैनायनि मास मोनसेल' सिगां जे एपइन्टमेन्ट एबा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामगोन नामा भट बेंकनि थाखाय बेबायदि मोनसे गोबां कुइसन दिनै वाट्सएप ग्रुपाव रायलायनाय जादों फेसबुकाव रायलायनाय जादों आरो गोबां मानसिफ्रा दिनै बेखौ रायलायसोनाय जादों दा बिनि सायाव हायोब्ला जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बिनि सायाव माबा मोनसे रिप्लाइ होबा मोजां जागौ जेरै मोजाङै क्लियारिफिकेसन होबा मोजां जागौ आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार
जेन' नोंथाङाबो जेन' मोजां रिप्लाइ होबा मोजां जागौ मानोना सारनिफ्राय ओंखारनाय बायदि मोनदों आङो जे बड'लेण्ड मुलुग रायलायनाय समाव जे थोजासे बर' मिडियामावहाय टेट पास जानाय गैया होननाया एसे बारा जाबाय नामा आं बिदि मोनदों आरो मानोना अब्ला जोंनि बर' मिडियामावहाय पस्ट भेकेन्ट बेसेबां दङब्ला 6,000नि बारा दङ नामा कि ना 10,000नि बारा दं नामा बर' मिडियामावहाय भेकेन्ट पस्ट बहा जुदि दंमारोब्ला बेखौ माब्ला होगोन आरो बर' बिजों पास जानाय टेट क्वालिफाइड जानाय बिथांमोना 6,000नि खमाव दं नामा अब्ला बेखौ जोङो फैबाय थानाय समावथ' जोङो मिथिसिगोन ओंखायनो आङो खावलायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ थाबैनो एपइन्टमेन्टखौ होदो एबा मा प्रसेसजों सेलेक्ट खालामो बेखौ खालामदो आरो दिनैसिमबो स्पेसियेल टेटनि टेट सार्टिफिकेटखौ होनाय जादिया दासिमबो आरो बेजों लोगोसेयैनो थाबैनो जोंनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामो आं बेखिनिखौ खावलायबाय आसाम सरकारा बुंनाय बायदिबाथ' टेटआव 80% लागोन हायार सेकेन्डारि 5% लागोन डिलेटआ जाहैबाय 5% लागोन आरो ग्रेजुवेट 10% लागोन जों बेखौ मिथिनो मोनबाय स' जिखि प्रसेसै खालामा मानो जों थाबैनो जेन' एडभार्टाइजमेन्टखौ होयो एबा रिक्रुटमेन्टखौ खालामो टिचारखौहाय जोंनि बिटिआरआवहाय आं बेखिनिखौ सारखौ आखाइ खबज'नानै आं खावलायबाय सारा जेन' अननानै इडुकेसननि जेनोखि सारानो दायथ' लादों जेब्ला बिटिआरआवहाय सारा जेन' थाबैनो एपइन्टमेन्ट होनायनि सुबिदाखौ लायो आं बेखिनिखौ सारखौ आखाइ खबज'नानै